सिलाफोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय दख'रानि सिंनि गासै फरायसा आरो दिथागिरिखौ नखर नखर थांनानै बरायहैदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा गुबुन बोसोरनि बायदियैनो देग्लायबो 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय दख'रानि सिंनि गासै फरायसा आरो दिथागिरिखौ नखर नखर थांनानै बरायहैयो। फरायसा आरो दिथागिरिखौ बरायनायजों लोगोसेयैनो फरायसाफोरजों सावरायलायनाय हाबाफारिबो लानाय जादों। हाबाफारियाव सिलाफोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि सनसिं ब्रह्म आरो गाहाय नेतारि अनिल बसुमतारीजों लोगोसे दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि देग्लाय सिलाफोथार दख'रानि सिङाव गासै 14 सा फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। हाबाफारियाव बाहागो लानानै गाहाय नेतारि अनिल बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव नैथि एबा थामथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोराबो गाव गावनि नांथाब नाजायोब्ला सानसे जाफुंगोन होननानै बुंथियो। दिनै जों बे हाबाफारिखौ लानानै जोबोद मोजां मोनदों। मानो होनबा जोंनि दख'रानि सिङाव गोबां फरायसा दङ, अब्लाबो माखासे नखरफोरनि जेंनानि थाखाय बिसोरो मोजाङै उथ्रिसारनो हायाखै। जाय बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों, दिनैनि बे मेट्रिक रिजाल्टआव जों बिथांमोननि न' थांनानै बरायनाय हाबाफारि लादों आरो गार्जेनजों लोगोसे स्टुडेन्टखौबो जों इनकारेजमेन्ट होदों, थुलुंगा होदों जे बिथांमोना उनाव जाहाथेनाखि मोजाङै मोजां जिहेथुनाखि पारसेन्ट मोनदों नै दा अबस्थायाव, उनाव आरो बांसिन साबसिन मोनबावथों बेखौ जोङो थुलुंगा होदों। आरो गार्जेनखौबो जाहाथेनाखि बिथांमोना दानि जेरैबायदि बिथांमोना सुजुग सुबिदा होदों गावनि गथ'फोरनो, उनाव आरो साबसिन होथों आरो सांग्रांथि होथों। दिनैनि जुगाथ' जोबोद बुंनो थाङोबा जोबोद गोब्राब। जाय सोलिनो रोंबा थांनानै था, सोलिनो रोङाबा थै होननाय बायदिसो। जाहाथेनाखि बै दिनैनि बे गाज्रि परिस्थिति, बे परिस्थितिजों मोगा मोगि जानो थाखाय मोजाङै मोगा मोगि जानानै सौसिलांनो थाखाय जों खावलायदों। बिथांमोनखौ आं ओरैबायदि बुंनो लुगैयो जे थाखो बा फार्स्ट डिभिजन मोननाया मोनसे जोबोद गिदिर नङा। बे मोनसे कलेजाव एडमिसन मोननो थाखायल' बे मोनसे दरखं खेवनायनि मोनसे साबि। 3 थाखोआव थार्ड डिभिजन बा सेकेन्ड डिभिजन मोननाय गथ'फ्राबो मोजां फरायनानै मोजां साख्रि मोननो हायो, गावनि जिबनखौ दैदेनलांनो हायो। जाहाथे बिथांमोनाबो गोसो बायालासिनो मोजाङै जुदि नाजायोब्ला बिसोरो फार्स्ट डिभिजनखौ मोनहैगोन आरो गावनि जिउ दानायाव मोजां जाहैगोन। बिथांमोनाबो गोसो बायनो नाङा, मोजाङै फराय, नांथाब नाजायोबा जाफुङैनि जेबो खोथायानो गैया। गासिखौबो जोङो मोनफुंनो हायो नांथाब नाजानायनि गेजेरजों। बेखायनो नाजा जौगा आरो मोनफुंथारगोन। सानसे समाव बिथांमोनाबो बे से डिभिजनखौ मोनगोन बा मोजां राहा लामा मोनहैगोन। सिलाफोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो देग्लायल' नङा, बोसोरफ्रामबो जोङो जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय मोनफ्रोम गामिनि जाय फरायसाफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हायो, बे बिथांमोनखौ जों बोसोरफ्रामबो गांसे आर'नाइ होनानै बा बिमा बिफाजों जोङो लोगो हमलायनानै गथ'फोरनि इयुननि थाखाय जोङो बबे पारसेन्टआव बबे साबजेक्टआव लेटार लादों आरो बबे फरायसाखौ जोङो बबे स्कुलाव हरोब्ला बबे माबायाव मोजां कलेजफ्राव हरनो हायो, बिनि थाखाय जों बिमा बिफाखौ लोगो हमना सावरायनायबो जायो। लोगोसे बे सावरायनायजों लोगोसेनो जोङो जोंनि जिथुनाखि फंबाय बिनानाव मोनो जों गांसे आर'नाइ होनानै बिथांमोनखौ जाहाथे इयुनाव आरो बिनिखौ साबसिन जौगानो हानाय आरो बे मानखौ लाना आरो गांसेखौ लानानै बिथांमोननि गोसोआव आरो जौगानो हानाय मोनसे गोहो होनानै जोङो बिथांमोनखौ जाहाथे बिनिखौ साबसिन मोजांसिन लेटार लानानै आरो डिग्रियाव साबसिन पास जानानै आरो मोजां गावनि जिउ आरो गावनि न'खर आरो गावनि जिथुनाखि इयुनाव थांना थानायनि जिथुनाखि राहा लामा, बे राहा लामाखौ जोङो बे गांसे आर'नाइजों जोङो बिथांमोनखौ जों दिन्थिलांनायजों लोगोसे आरो माखासे बिमा बिफाजों जोङो सावरायनाय आरो माखासे गामिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो हमनानै जोङो गथ'फोरनि इयुननि थाखाय जोङो जोबोद फिउचारनि थाखाय जों सावरायनो थाखाय जों बिदिनो दिनै सिलाफोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा जों दिनै बिथांमोननि न'खरनि न' जोङो गिदिंनानै बिथांमोनखौ जों लोगो हमदों आरो लोगोसे
जोंनि थांखियानो जाहैबाय जोंनि खौसे बर' सुबुं आफादनि थांखियानो जाहैबाय जोंनि आनसलिकआव सिङाव थानाय माखासे जोंनि फरायसाफ्रा मोजां पारसेन्ट लानानै बा मोजां साबजेक्टफ्राव बेनिख्रुइ साबसिन लेटार आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआव लेटार लानानै डिग्रियाव आरो साबसिन मोजांसिन फरायबावथों बिनि थाखाय जोङो दिनै जोंनि सिलाफोथा दख'रा खौसे बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारजों लोगोसे आरो जोंहा बारग' जिथु गुदि फरायसालिनि सार आरो लोगोसे जोंनिनो मावथि लोगो बिथांमोन जों ज' ज'यैनो दिनै जोङो मोनफ्रोमबो न'खरफ्रामबो फरायसाफोरनि सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरनि न' गिदिंनानै जों दिनै बोसोन होदों आरो लोगोसे जों बै गामिनि आरो बै ओनसोलनि बिमा बिफानि जिथुनाखि गामिनि जिथुनाखि परिस्थिति बा गामिनि जिथुनाखि आबहावा बे आबहावाखौ जोङो माखासे मानसिफोरखौ लोगो हमनानै जोङो मोनथिनो मोनदों जे जाय गामियाव बै गथ'फोरा फार्स्ट डिभिजन मोनदों बै गथ'फोरा आरो बै गथ'फोरनि गामिनि जिथुनाखि बै गथ'फोरनि जानानैनो जाहाथे गामिया आरो साबसिन जाबावथों मोजांसिन जाबावथों बेखौ जों आफाद हिसाबै जोङो बेखौ आसा खालामनाय जायो। जों सम सम नुनो मोनबाय थादों जे आंथ' बिनि सायाव गारजेनफोरखौ गोख्रों मोनसे सोंखारिनाय रावजों आं बुंनो थाङो गावनि गथ'आ सेथि थाखोआव फरायनानै आरो बै गथ'खौ जाहाथे लेहेम जायालासिनो बे गथ'खौ आरो बांसिन जौगासार होनाय आरो बै गथ'खौ गावनि जिथु न'खरनि जिथुनाखि हाल साल बा गाज्रिबा आफादफोरजों बा सोरबा सासे मोजां सोलोंथाइ गोनां गुन गोनां सासे फोरोंगिरि बा सासे सोलोंथाइ गोनां मानसिजों सोमोन्दो लानाय जाहाथे बै गथ'खौ आरो जौगासिन होनाय आरो साबसिन फरायनो होनो हानायखौसो जों नागिरो खिन्थु जाय बिमा बिफाफ्रा सेथि थाखोआव फरायनाय गथ'खौ आरो उनाव आरो गाज्रिसिन माबा मोनसे गाज्रि मेसेज होनानै इन्टारेस्ट गैयै बायदि खालायोब्ला खिन्थु बै बिमा बिफाया इयुननि थाखाय बा गावनि फिसानि थाखाय नङा जोंनि बर' हारिनि थाखायनो बेयो मोनसे बिराद गाज्रि जेंना आरो जोंनि बर' हारिनि थाखायनो बेयो मोनसे साननो रोङै मोनसे हाबा मावनो रोङै बा इयुन सिन्था खालामनो रोङै होननानैसो जों साननाय जायो आरो आफादगिरि आरो बिथांनि टिमखौ आं साबायखर बावबाय बे बिथांमोना जिथु प्रसेस लादों बे प्रसेसा जायफ्रानोखि दा सनमान मोनबाय सनमान होजाबाय बिसोरथ' दुंगानाय जासिगोन आरो बिसोर आदर्श हिसाबै गुबुनफ्राबो फरायनो मोनसे उत्सा जासिगोन बेखौ आं सानो आरोखि आरो बिथांमोना जि माबा लादों राहा लादों बेखौ नोंथांमोना मिडिया पार्टिया फोसावसिगोन आं सानो जायफोरानोखि बेयाव बाहागो लानो हायाखै बिथांमोनाबो मिथिसिगोन आरो बिथांमोननि साननाया बिथांमोना जिथु मावलांदों बे जाफुंथाय जागोन होननानै आसा खालामनानै आं बेखिनिखौ बुंबाय। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसननोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसननाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिशन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो
JEE NEET आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000343997 7638008149 6003494371